निउस पर्टेलखौ आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आङो गोसो खुसिजों माने बरायग्रोनानै लाबाय। लोगोसे जोंहा बेनो मानो होनना बुंबा जोङो रिहाबिलिटेसनखौ जों मोनफुंजोबाखै। दिनै जेन'बा एनडिबिखौ लानानैनो मोनसे एकर्डआ जानानै फैदों बा सान्ति सक्तिया जानानै फैदों। दिनै एनडिबिआ सान्ति मोनदोंना मोनाखै, सान्ति जादोंना जायाखै, बिथांमोनहा बुंबाय थायो सरकारा सान्तिया फैबाय होननानै। दिनै बुंदोंमोन जेन'बा एनडिबिआ जेन'बा बिदा फंबाय बा बिमा बिफा बा बिसि फिसाजों सुखु गोजोनै मोनजासिगोन। दिनै सुखुखौ जों मोनजादों ना जोङो गाबै गाबै जोङो संसारखौ जानांदों। दा बे हिसाबै जों बुङो दिनै केस उइद्र'नि खोथा बुंदों। केसखौबो जोंनिखौ उइद्र' खालामजोबाखै, मानो होनना बुङोबा जोङो नागालेण्डफोर मानि थांनाङो। दा दिनै जोङो बेखौनो लादों ज' फेक्सन गासिबो फेक्सन एनडिबि पि, एनडिबि एस, एनडिबि आरडि, एनडिबि पिडि जोङो ज' जानानै जोङो बेखौनो लादों। जोंनो सान्ति, जुदि सान्ति सक्तिया जानानै फैबायबा जोंनो सान्तिखौ नांगोन। सान्ति भाबै जोंनो थांनानै थालांनो हानांगोन। दा सान्ति भाबै जोङो थांनानै थालांनांगौबा जोंहा मा नांगौ होननानै बुङोबा जोंनो रिहाबिलिटेसनखौ नांगोन। मानो होनना बुङोबा जोंहा एनडिबि हिसाबै जेबो गैया, रावनाबो हा हु गैला। दिनै सोरबा हमजादों, सोरबा माबा मोनसे जादों, बेफोराव धोन सम्पति गावबा गाव धोन सम्पतिखौ सिलिंखार खालामना लाजोबनांदों। दा बे हिसाबै आङो बेखौल' फोरमायो, मानो होनना बुङोबा जोंहा धोन सम्पति थांजोबनाय हिसाबै जोंनि बिखायाव एसेबाबो खामनाय थायो, गाबखांनाय थायो। दिनै खय एकजनाल' मानसि जानानै, खय एकजनाल' धोनि जानानै जोंहा मा गोजोननाय दङ। बेखायनो समान भाबै आरो होन्दों जेरैबायदि जोंना परिबर्तन हिसाबै गासिबो परिबर्तन, गासिबो समान जाजोबनांगौ, मोनथाया समान मोनजोबनांगौ, गिदिर उन्दै खोथा गैया होननानै बे बाथ्राखौ जोंनो बेखेवथियो। नाथाय जोङो बे मोनसे राजनितिक सिस्टेम थाङो, जों बेखौ बुंनो थांला। अब्लाबो जोंहा एक्स एनडिबि जानानै एक्स एनडिबिनि जेनाखि अधिकार, एक्स एनडिबिनि जेनाखि मोननांगौ मोन्थाय, जों बेखौ मोनजानांगौनि जोङो दाबि खालामो। आरो जोङो बुंबावोसो, मानो होनना बुंबा 400 जन बा 300 जन बेफोरबायदिल' खोथा बुंबाय थायो। दिनै 300 जन 400 जन होननानै मा फोरमान होनो हाखो बिथांमोनहालाय? दिनै हाजार हाजार मानसिफ्रानो मोनाखै, खमबाबो 2000नि बारा दङ, 2000 जननि बारा दङ। दिनै गासिखौबो होजोबालासिनो दिनै माखासे 400 जन बा 300 जनल' होननानै बिथांमोनहा बै बाजेटखौ मा खालामनो नागिरखो? बै बाजेटखौ गावसोर बाहायनानै जानो खायदा खालामदों नामा? खिन्थु जोंनिफ्राय मोनजानाय नङा। जोंनो सान्तिखौ नांगोन, जों असान्तिखौ नाङा। नोंथांमोनहा असान्तियाव थानो लुगैदोंबा थानो हागोन, खिन्थु जोंनो सान्तिखौ नांगोन अल एक्स एनडिबि हिसाबै। मानो होनना बुङोबा जोङो गोदोनिफ्रायनो इसेबां माने मावबोबाय, एसेबां माने खस्थ' खालामबोबाय। एनडिबिआव थानानै गावनि जिउ मोनसेखौ लानानै अफाय थागोन अफाय मागोन, मासे दाउसा फिसाजों समान जिबन होननानै जोङो रुजुनानै जोङो नांबोदों, मावबोदोंमोन। दिनै बे हिसाबै जोंनो नांगोन, जेरैखि जाया जोंनो होनांगोन। जोंनो जेब्लासिम होआ अब्लासिम जोङो सिरि थाया, जेब्लासिम जों मोना अब्लासिम जोंबो सान्ति गैया। बे हिसाबै जोङो बुहुत प्रग्रामबो लालांबाय थागोन, जोङो रेलिबो खालामगोन, धरनाबो खालामगोन, जोङो सेक्रेटारि अफिसाव धरना खालामगोन। एनडिबिखौ जुदि सान्ति भाबै दोननो हायाबा बिथांमोना सेक्रेटारि अफिसा बन्द' खालामहैगोन। जोंखौ मा खालामनो? जों थैनोबो गिया, दा थांनोबो गिया। खारन जेरै सिगां जोङो थैनो होननानै जोङो ओंखारखानाय, जाथिनि थाखाय जोङो जिउखौ बावखानाय, जोङो दिनैसिम सान्ति गैयि हिसाबै जोङो दिनै मा जोंनि जिबन दान होनायखौ जों दासिमबो बोखारनानै लाखायाखै। बे हिसाबै जोङो गोख्रोङै बुङो, बिथांमोनहा मोनसे नाटक ड्रामा खालामबाय थायालासिनो सिदा सिदियै मोजां मावजानायखौ जों लुगैगासिनो। केस उइद्र' गासैखौबो माने जाहाथे माने फोजोबजोबनानै होयो। जोङो दिनै जेन'बा सान्ति होननानै बुङो, जों सान्ति भाबै थानो मोनदोंना मोनाखै? बिथांमोना जोंखौ सान्ति नुदों नामा? जोङो दिनै जानाय लोंनायनि मोदै रुखु रुखु गाबनाङो। अफायबा थांनाय, अफायबा केस कर्ट मारिनांनाय, दिनै जोङो एकदमबारे टेनसनजों रुखु रुखु गाबबाय थानाङो। सिन्था खालामनाङो, बुहुत फाग्ला बायदि जायो जोङो। साननि हरनि जोंहा साननाय, साननि हरनि जोंहा उन्दुनाय खुनु माबा गैया। दा बेखायनो जोङो खावलायहरो, बिथांमोनहा जोंनि एनडिबिनि जेनाखि मावनांगौ दायथ', मावनांगौ बिबानखौ लाबायब्ला गबिन्द सार, रन्जित बसुमतारी सार, दिपेन बर' सार, जोङो लास्ट फाइनालाव जोङो मोनफुङाबा नोंसोर साथामखौसो जोङो मिन्थिनो हागौ। दा बे हिसाबै नोंथांमोना एनडिबिनि खामानि मावनो होननानै साफा साफा दायथ'गिरि जाखानाय हिसाबै, गभर्नमेन्टनि आखायाव नोंस्रा दंखायो हिसाबै नोंसोरा बेखौ मावफुंनानै होनायनि सायाव नोंस्रा मा खहा दङ? दा बेखौसो आङो फोरमायथियो। जोङो गोजोननायखौ नांगौ। जोङो नोंसोरबायदि सोरबा बायदि जेन'बा नोंसोरबायदि जोङो गावबा गाव उदैखौल' सुफुंबाय थानानै दस्राया मा जानानै दङ, मा रोखोम सोलिनानै दङ, बेखौ नोंथांमोना खबर लाफेरदों नामा? जोङो दिनै बिबायारिजों समान जानानै दङ। दिनै मानसिफोरनाव बिबायनाङो, मानसिफोरखौ बुंनाङो, खावलायनाङो, सोरजोंबा मोजां होनजागोन, सोरजोंबा गाज्रि होनजागोन। जोंनि माखासे सिस्टेम, माखासे जेन'बा समयसा जेंनानि सायाव जोङो बेफोरबायदि जेन'बा बिबायारि सिस्टेम जानाङो। नोंथांमोना खुसि मोनदों नामा? बा नोंथांमोना मोजां मोनदों नामा? आङो दिनै नोंथांमोनानो नुबाय, निउस पर्टेलाव आं होलाङो। दिनै सोरनिबा अनसुंथाइ मोननानै आङो नागालेण्ड कर्ट मारिहैनाङो, बा सोरनिबा माबा मोनसे अनसुंथाइ मोननानै जेन'बा माबा मोनसेखौ समाधान खालामनाङो। नोंथांमोना जोंखौ बेसेबां असान्थियाव दोननो सानखो? बेखायनो जोङो गोरायै बुङो नोंथांमोनखौ, जोंनि खामानि मावनांगौखौ जेरैखि जाया मावनानै होनांगौ, जों बेखौल' दाबि खालामो। नोंथांमोना दैदेनगिरिफोरनिसिम थांबाय थायो जानांगौ, बा इउनाइटेड फरामनि मोनसे दालायलायबाय, दा
इउनाइटेड फरामा नोंगौ मेम'रि दाम होदों मेम'रि दाम होनायजोंल'थ' जाया नालाय मानो होननानै बुंबा माखासे दाबिबो खालामनांगोन साफ्रोमबो रायजो राजायाबो मिथिनांगोन बुजिनांगोन मानो होनना बुंबा रायजो राजाफोरनि माखासे सापर्टजोंबो जाहैगोन खारन जोंखौ जेन'बा मेम'रिल' दाम होनानै गभर्नमेन्टआ एक्सेप्ट खालामना खालामाखै हैनायजों लोगोसे सिरि थाबालाय बोरैथो जानो दा बेखौ इनकुवारिबो खालामफिननांगोन ना समाव खबरबो लाफिननांगोन ना होखाबाय मेम'रि दामखौ ओरैबायदि होखाबाय होननानै सिरि थायोबालाय बिसोराबो चान्ससो मोनगोन 2000 जनसिम थालांनानै दङ टटेलि जोंनो आङो बेखौल' बुङो एनडिपि पिडि हिसाबैनो 1084 जन दङ दा बेयावहाय माखासे मेन हार्डक'र हिसाबै दाख्लै 200 जन सेलेक्ट खालामदों दा बेबो दिनैसिम भेरिफाइबो फैयाखै दिनै मोनफुंगोन ना मोनफुङा बेखौ बुंनो हाया मानो होनना बुंबा दाखालिसो फेरेंगा सारनाव हाबदोंमोन रन्जित बसुमतारीनाव बेयाव होनदों जाहैबाय बियो डिरेक्ट फेक्सन हिसाबै दाखालि जा ओंखारबाय खिन्थु बिनि उनाव ओंखारा बुंनो हाया बे बाथ्राखौसो बुंदों जाहैदों मानो दायथ' लाखो बिथाङा बिदिबा बे गासिबो बाहाय जोंहा खुनु राजनितिकनि खोथा गैया आरो नै दाखालिसो माखासे जेलाव थानाय फेमिलिफ्रा थांदों होनहैदों रायज्लायहैदों बिथांजों होमबा मा होनदोंनो नोंसोर गासिबो बिपिएफजोबसोब्रा होनबाय जाहैदों दुखु नांथावथाव बिराद लासिंसिं जोंखौ लानानै राजनितिगिरि जानो नागिरदों नामा बेसे समनिफ्राय राजनितिगिरि बिथाङालाय बेसे गोबावसै राजनितिखौ ओंखारनायालाय बेफोरबादिखौ बाद होनानै मावनांगौ खामानिखौ जोङो थाबैनो मावजानो जोङो लुगैयो आरो बेल'नो जोंनि बुंनांगौआ जोङो मोनसे नोजोर होयोब्ला नुनो मोनो कि बिटिसि सुक्ति जानायनि उनाव माखासे बिएलटिफोरनि केडारफोरा पुलिस बायदिसिना साख्रिफोरावहाय हाबनानै थानो चान्स मोन्दोंमोन आरो खिन्थु नैबे बिटिआर एकर्ड जानायनि उनावहाय एनडिपिफोरनि जिथुनाखि केडारफोर बिथांमोनखौ जोङो बेफोरबायदि साख्रिफ्राव सुबिदा मोननाय जायाखै बिनि सायाव मा बुंनो सानो दा बेखौनो बुङो बिटिसिआ मालाय बिटिसि एकर्ड खालामग्राया गावसोर गोजा एक्स बेल्टि गोजा ज' खालामनानै मालाय मोजां रोखोम खालामदोंबो सिक्स सिडुल हाबदों आरो बेजों लोगोसे गावसोर गोजानो एक्स बेल्टि गोजानो मोनसे पलिटिकेल हान्जाबो जोनोम होनो हादों आरो बिसोरना मोजां रोखोम थांनानै थालांनोबो हादों सान्थि भाबै बिसि फिसाजों आरामसे थालांनो हादों आरो दाबो जोङो जेन'बा जों गरिब हिसाबै जोङो एक्स बेल्टिफोरनाव खावलायोबा दिनै एक्स बेल्टिबा हरबावोसो एसे एनैखौ सयज'खौ दिनै जोंना बिटिआर गभर्नमेन्टनिफ्राय मानो हराखै खारन जोंना मानो होनना बुंबा एक्स एनडिपि गोजा आलदायै एकर्ड खालामनो मोनाखै जयै लगाय लथाय ओरैनो हाखु दावरा माने सोरनिबा फिदिंनायाव सोरनिबा माखासे सोलोनि गेजेरजों मोजां रोखोम एकर्डा जायाखै एकर्डनि माबाखौ सिस्टेमखौ लिरनानै लाखाजोबदोंमोन नाथाय बे एकर्डनि सिस्टेम बादि जायैयावनो जोंना दिरेन सारा दुखु मोनो आं बेखौनो बेखेवो साख्रि होनायनि खोथा बुंदोंमोन नोंथांमोनखौ साख्रिखौ होबाय नामा नोंथांमोन साख्रि होनो होननानै बुंदोंमन न'खरै बे जोंखौल' बार होबाव न'खरै रायजो राजाफोरखौबो न'खरै गासिबो साख्रि मोनजोबगोन बे बाथ्राखौ बुंबावदोंसोमोन दिनै गहरे बहा होनो एक्स एनडिपिफोरनोनो कयेकजननो होनो हायाखै सासेबो होनो हायाखै न'खरै माहाय होनो बिथांमोना खुगाजों जाग्रा होननानैसो आं सानो नोंथांमोननि केडारफ्रा साबेसे केस नांना दं दा जोंनियावथ' केसा बहुद दङ दानो मथा मथि केस हाजिर मारिनांनायाथ' दाखालि समाव खमसे खम 4000 जनसिम दङमोन दाबो खमसे खम 1000 जनसिमा दङ बे आरो एनआइएआव जोंना दङ एनआइएआव दङ जोंना जाहैबाय 53 जन दङ दिनै बिसोरखौबो रिलिज खालामाखै खुनु संबिधानाव गैया दिनै एकर्ड जानानै दिनै जेन'बा सोरबा जेलाव थाबाय थानांनाय खुनु सिस्टेम गैया दा दिनै जेलाव एथ' बुरजा मानसि थानानै 53 जन थानानै दिनै सान्थिया फैबाय होननानै बिथांमोना माखौ फोरमायनो नागिरो सान्थिया फैदोंना फैयाखै रायजो राजाफ्राबो नुगासिनो दङ अबहाबा थां गारि मथर गाखो बयबो पाब्लिकफ्राबो रायलायो बा बयबो सावरायो एनडिपिफोरखौ दंस' खालामजोब्बाय बिथांमोना होननानै बुङो खिन्थु बे बाथ्राया नंमारगौना नंमारा बिथांमोनासो मिन्थिसिगोन दिनै जोंनि साननायावथ' नंगौ पाब्लिकफ्रा जेखौ बुंदों जों बेखौनो नंगौ मानो होनना बुंबा जोंनि जेनाखि समयसा जोंनि जे थासारि जोङो दिनै सासे बिबायारिजों समान जानानै थानांदों होमबा बे समयसाया मा सान्थि फैमारदों नामा होमबा जोङो सान्थिखौ मोनाबा जोंनो सान्थि सक्ति होननानै जोंबो गनायनो हानाय नङा नोंथांमोननि केसखौ मानो मावाखै बा मानो देरि जादों सानो आरो मोनसे खोथा जाहैबाय बिथांमोना बुङो कि केस उइथड्रनि खामानिया जागासिनो दं प्रसेसआव दं होननानै मानो जायाखै सानो केस उइथड्रनि सायाव आंहा बेखौल' बुङो ओरैनो फिसा केसखौ बिसोरो खालामनाया एक्सुवेलि जोंनि आसामनिखौ खालामदों दस्रा स्टेटनिखौथ' हाखायाखै आरो जोंनि आसामनिखौ खालामदोंब्लाबो मानो होनना बुंबा माखासे केसा एसे गिदिर दङ खुनु दासिमाव दिनै बिटिआर एकर्ड जानानै बोसोरथाम बोसोरब्रै जाबाय दिनै बेहाय खुनु गिदिर फिसानि खोथा गैला बोसोरसे बोसोरनैया लिर जानो हागौमोन
बा बोसोरसे बोसोरनैया जोंबो दैज' खालामनानै दंमोन दिनै बोसोरथाम बोसोरब्रै बारलांनानै जों बेसेबां दैज'खौ खालामनानै थाबाय थाबावनो हानो बाहाय खुनु संबिधानावनो गैखाया एकर्ड जानायनि उनाव मानसिफ्रा खस्थ' लाबाय थानांनाय मानो होनना बुंबा गावसोरासो बिनि खुसि जोंहा दिनै गाबगु खुगैयो जोङो बेसेबां दिन थांबावनो बेसेबां नेबाय थाबावनो जोङो जोबजानायखौ लुगैयो आरो जोंनि सायाव बुंबावोसो बिसोरो नागालेण्ड स्टेटआव जनाखि दस्रा स्टेटआव गोनांफोर बिसोरखौ ट्रेन्सफारनि खोथा बुंदों खिन्थु ट्रेन्सफारनि खोथाखौ जोङो बिसिनि एडभान्सनो जोङो उकिलजों रायज्लायनाय उकिलाबो होनो हाया आरो आसामनि उकिलफ्राबो होनो हाया मानो होनना बुंबा जोंनि आसामावबो खुनखा माने दिल्ली बम्बेफोरनिफ्रायबो बा महाराष्ट्रफोरनिफ्रायबो अनेक गुबुन गुबुन स्टेटनिफ्रायबो बेयाव हमजानाय दङ बिथांमोनाबो बेयाव फैनानै दिनै हाजिर जाफैनाङो बिसोरबो ट्रेन्सफारखौ हायाखै बे बाथ्राखौ फोरमायो दा बेखायनो बिथांमोनहा गमामायैनो नंमारगौखौ होनदों ना नङैखौ होनदों केस ट्रेन्सफारनि सायाव आं बेखौबो बिथांमोनाव सोंथि खालामो नोंथांमोननि माखासे दैदेनगिरिफ्रा दाबो जेलाव दङ जेलाव दङ बुहुत लेदार दङ मानो होनना बुंबा जोंना डिआर नाब्ला सारबो दङ आरो डिआर नाब्ला सारनि फेक्सननिनो माखासे सेक्रेटारिफोरबो दङ बुहुत गिदिर दङ आं बेखौनो खावलायहरो जाहाथे माने बयखौबो समान भाबै समान मेगनजों समान नोजोर होनानै नायो आं बेखौनो खावलायहरो आरो बिथांमोननिसिम जाहाथे माने कयेकजना खस्थ'जों बा दुखुजों सोलिनानै थानाङा बयबो माने मिनि खुसि बिसि फिसाजों बा बिदा फंबाय बा बिमा बिफाजों गोजोनै माने थांनानै थानो हायो आं बेखौनो फोरमायहरो